दानिया दङ जोंहा नैथियाव मनिका बसुमतारी। खुलुमबाय मानगोनां मोनथिगिरि आरो बिजिरगिरिफोर, आंनि मुङा मिस मनिका बसुमतारी। आं थाखो 3 आव फरायो। आं दिनै दोंसे बर' खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय अनसुलिया। बे खन्थाइखौ लिरदोंमोन आनन्द चन्द्र आगरआलीया। अनसुलिया इसोर नों आंखौ खांग्रा बांग्रा रैसुमै रावजों गोजोन होग्रा गोसो गोरबोजों मोननाय नोंनो आंनि अनसुलिया। अननायजों मोदै बोहैना सल लादोंमोन आंखौ गोबाना। उन्दुस्लिनाय समाव मोखांखौ बिलिना नोंनो आंनि सिबिलांनाय गाबदोंमोन जेबोला दुखु मोननानै लोमजानाय साजानायाव गल'ल' नायनानै आंखौ थैनोसै सानना गाबज्रिनाय नोंनो आंनि सिबिलांनाय। गोजोन्थों। मिनिसोरां औवारि। गोरबोजों अननाय नोंनो आंनि सिबिन